गोलाव सम 17 बोसोर हाग्रामा महिलारिया बिटिसि खौ सासन खालामदों। बे सासन खालामनायाव रायजो राजा जेबादि मोननांगौमोन, जेबादि बेबस्था खालामना होनांगौमोन रायजो राजानो, बेखौ मोनबो खालामना होआखै। दा बिनि थाखायनो कुसुगाव समस्तिल' नङा, 40टा समस्तियाव सारा बिटिसिआव मोनसे सोलायनायखौ लुगैदों आरो बे सोलायनाया थारैनो जागोन। दिनै कुसुगाव बियाबाव जोङो मेल खुंदों, बाव लेंहर हाजार हाजार मानसि फैदों। बेनो बे फैनायनि खारना बेनो जे जेरैबाबो परिबर्तन नांगौ। बे 17 बोसोराव जेबादि मावदों आरो हाग्रामानि सायाव फोथायनायखौ मोनाखै, बेनिखायनो रायजो राजा सोलायनायखौ लुगैदों। आरो कुसुगाव समस्ति हिसाबै दिनै गासैबो जाथि संगठना समर्थन खालामदों, अहरह खामानि मावदों आरो देरहागोनाबो रोखा। बे जाबाय कुसुगाव समस्ति। आंनि दोलोआव आंनि देरहानायनि माबायावहाय अबेबा दोलो हेंथा होगोन बादि आं बिदि मोनाखै। मानो होनबा गासिबो जाथिनि दल संगठनफ्रा बयबो लुगैदों सोलायनायखौ। हाग्रामानि सायाव फोथायनाय गैला, बिसास गैला। बिथाङा जे सासे थगायसुला, बिथांनि दैदेनगिरिफ्रा जे बे 17 बोसोराव जेबादि थगायदों आरो बेखौ रायजो राजाया बुजिनांगौ बाखि गैला। बेनिखायनो इउपिपिएलआ सरकार दागोना रोखा। फ्राय 30 आरो 31टा जों सिटआव देरहानानै सरकार दागोन इउपिपिएलआ। इउपिपिएल बिथांमोना जे दाबि दावा खालामदोंमोन, बिथांमोनखौ गोबाव सम हाग्रामा महिलारि एबा चन्द्रन ब्रह्ममोनहा गोबां माने थगाय दोनबोदोंमोन। दा बिथांमोननि थगायनायखौ बिथांमोना मिन्थिनानै बिथांमोना खुद्रिखांदों। दा बेनिखायनो आं बुङो, बिटिआर जे एकर्ड जादों 27 जानुवारि खालि, दा बे बिटिआरनि एकर्डजों बैफोर सिमनाफ्रा गासिबो हाबफैजोबगोन आरो बाउन्डारि कमिसन दानाय लोगो लोगो बे गासिबो जाजोबगोन। आरो दिनै चन्दन ब्रह्मआ WPTBCनि मिनिस्टार, बिथांमोना खोथा होयै दोननानै बिथांमोना थांनाय बाजेट सेसनाव बिथांमोना जेबो उत्थापन खालामाखै। दा बिनिखायनो बिथांमोना दुखु मोननानै बिथांमोननि मुसुखाखौबो सावनाय जादों आरो बिथांमोननि हेंथायै बिथांमोना गसंदों। दा बिनिखायनो आं मिजिंथियो नैबे बिटिआर इमप्लिमेन्ट जाब्लानो बे गासैबो जिनिसा समाधान जाजोबगोन। नैबे 6 नं जे कुसुगाव जा बियाब, बे बियाबावहाय दिनै माखासे मिथिंफ्राव बाहागो लाफैदों। दा बेवहाय नुनो मोनदों जे रोजा रोजा माखासे सुबुंफ्रा दिनै बे इउपिपिएलनि बे जे इलेक्सन फोसावदिंनाय हाबाफारि, दा बेवहाय बाहागो लादों। दा निस्सय जोङो दिनैनि दिनाव नुनो मोनदों जे नैबे बियाबनिफ्राय जोंहा उकिल मुसाहारि बिथां, जोंनि बिजाथि, बिथाङा गोरलैयैनो देरहानो थांबाय दङ। दे जोङो बुंबाय थानायसो खोनादोंमोन जे नैबेवहाय जिथु हाग्रामा महिलारि बिथाङाबो सासे बिजाथि आरो बिथांनि जेननाया दिनैनि दिनाव नैबे निश्चित जाबाय। बे खोथाखौ जों खोनाबायसो थादोंमोन, खिन्थु दिनै नैबेवहाय फैनानै बियो साबसिनै रोखा जाबाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा उकिल मुसाहारिनि आखायाव दिनैनि दिनाव गोरलैयैनो जेननो थांबाय दङ। निश्चितभाबै जों सिन्था खालामनाय बायदिनो नैबे 6 नं कुसुगाव बियाबनिफ्रायबो जोंहा बिथां उकिल मुसाहारि बिथाङा देरहानो थांबाय दङ। आरो देरहानानै थाङोब्ला दिनैनि नैबे 17 बोसोराव नैबे ओनसोलाव, बे कुसुगाव बियाबनि गोबां ओनसोलफ्राव जि खामानिफोरखौ मावनो हायाखै, निस्सय बिथां जा उकिल मुसाहारि बिथांनि गेजेरजों खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, जों बेखौ आसा खालामनो हादों। मानोना दिनैनि दिनाव इउपिपिएल हान्जाया बे थांखिखौनो लादों जे जायफोर ओनसोलाव दिनै बिपिएफ हान्जाया 17 बोसोर सरकार खुंनायनि उनावबो जेबो मावनो हायाखिसै, गुबुन बिथिंनिफ्राय लामा सामाखौ दोननानैबो सोलोंथाइ बिथिंनिफ्रायनो जा, जोंनि रांखान्थियारि बिथिंनिफ्रायनो जा, बा आबादनि बिथिंनिफ्रायनो जा, समाज बेबस्थानिफ्रायनो जा, जे बेफोर मोनसेबो खामानिफ्राव जोङो मावनाय नुनो मोनाखै। निस्सय सरकाराव फैनायनि उनावहाय नैबे ओनसोलनि मोनफ्रोमबो अलराउन्ड डेभेलपमेन्टनि बिबानखौ जा उकिल मुसाहारि बिथां जोंनि बिजाथिया निश्चितभाबै मावफुंलांनो हागोन, जों बेखौ आसा खालामदों। गिबियावनो नैबेखौ बुंगोन, दिनै बिपिएफआ इलेक्सन फोसावदिंनो जेबो एजेन्डा गैया, जायनि थाखाय बिथांमोना नैबे बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननानै बुंदों। आरो बे बिटिआर एकर्डनि जोहैनो बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै जिथु बड' कछारी वेलफेयार जि काउन्सिल, बे दाफुंजानो गोनांमोन। दा ओंखायनो जोङो गुबुन समाव खोनाबाय थानाय बायदि दा हाग्रामा महिलारिया जे बुंदों जे गाव पावाराव फैनायनि उनावबो बिटिआर एकर्डखौ मावफुङा होननानै,
दिनै बिथांमोना मोनसे दुखुनांथाव आरो लाजिनांथाव मोनसे एग्जाम्पल होदों जे WPT जिथु जोंनि मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथाङा दाखालिसो एसेमब्लियाव नैबे बड' कसारि जे वेलफेयार काउन्सिल जानो गोनां बिनि हेंथा माखासे बाथ्रा बुंदों दा बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव दिनै बिनि फिननायखौ निश्चित भाबै बिथांमोना नैबे BTC इलेक्सनाव मोननो हागोन।